तो गाइस भिडियोखौ जोबजासिम नायलां तो दिनैनि भिडियोआ जोबोद धामाका जागोन आरोना आरो बांसिनानो भिडियोखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जाबाय दासो सिखारना फैदों आरोना माने उन्दुनानै तो जिखियानो जाया मानोथो बांद्राय बुकिबाय थाला बेहाय डिसक्लेमारखौ लागायनोसै नायफै फैनानै नायनोला दा लांगाब देखायनि आं लांगाब देखायोनो नायनोबा नायनोथ' लुगैयोनो मानो लुगैया जानो बक्सआवहाय माने नोंनि फाखोना खथाङाव खोमोन गैयानो माने बिदि मानसिया मुगाजा जायो जाहैदों मुगाजा मानसिया डेन्जार जायो जाहैदों मा लेवरा राव बिलाइ मा सिखोनबादि राव बिलाइ नायफै फैनानै नायनोला दा लांगाब देखायनि आं मानो नाया जानो ओरैनो नुनाय बुस्थुखौलाय खोब हाबनानै मुरु होनानै नाफाम गेसाव मोना होगोन आं नोंसोरखौहाय खुरलायदां जेंगाव होनलायगोन दंना गैया गाहायनि सिखोमोना दङलै बाजै दङ सोरथो गैया होनना बुंदो गाहायाव थाखायोना बे मानो गैया जानोलाय जांगाव होनलायगोन थाखायो जांगाव होनोथ' आरो सनाफोर सोरबा बायग्रा दं नामाब्रा सनाफोर फानथानसै आं आच्छा दङ मानो गैया जानो बायग्रायाथ' थाखागोन ना फाननोबालाय थांगासिनो र' माबा जायनो फार्स्ट फैयो बेनो मोनगोन आरो ना सनाफोर फैद' फैसा थाइसेबो गैलाहाय फानलाबाय थानोसै आं बायफैलाबाय थादो सनाफोर बायगोलै बाजै मानो बाया जानो नोंल' रेडि खालामना दोनबानो जाबाय फानलाबायनोसै आं फैसा थाइसेबो गैला आरोना नै सनाफोर आंहालाय सानदोंमोन मा फाननो होनायखाय माखौबासो फाननो होनना सानदोंमोननो जेबो नङा थेवब्लाबो मबाइल गिदिर थुनो लुगैखायो आंहाबो नोंथांमोनाथ' बे बाजैनि फाननाय भिडिअखौ नुबायानो नाथाय बिनिथ' धामाका कमेन्टफोरखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायना लादो धामाका कमेन्ट बे मा बुंखो हरसेयाव बेसेबांनो नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो 500 बा लागोन आंनो फाग्ला बिदिजों जायो नै बेखौबो नायबानो जाबाय धामाका कमेन्ट बे मा बुंखो फानग्रा नुखायोनो हाय हाय तो लोगोफोर नोंथांमोनाथ' बे फट'खौ नुबायानो फट'खौ नुना मा जानो नाथाय बेनि धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायना लादो धामाका कमेन्टखौ बे मा बुंखो जागा जाला माथोनो नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो देरबायनो माथोनो नै बेखौबो नायबानो जाबाय धामाका कमेन्ट बे मा बुंखो नुजाबायलै आब' नोंना बुबुआ हनैनो नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो नुखाजोब्बाय आद्रा गैला नो तो गाइस बेनोमोन आरोना भिडिअआ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना तो जास्ट फानि ओरैनो खालामबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जाबाय आरोना अखाबो हाबाय दोङो नै अखा सिजानाबाबो भिडिअ खालामदो आरोना लोमजाबाय दङमोन थेवब्लाबो उपाय गैया नालाय नोंथांमोननि थाखाय तो जिखियानो जाया मानोथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनिसै बाय